खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैदों। दिनै 12 जुलाइ 2026 आरो दिनै रबिबार। बे गोथार रबिबारा गोहो जाफुंसारनाय आरो सावस्रिनि मोदाय इसोर साननि मुङाव बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानस्रिखौ मिथिना लाग्रोनि। जाफुंसारनायनि जागायजेननाया जेब्लायबो मोनसे मोजां सानस्रिजों जागायजेनो, जेरै मोनफ्रोमबो गोदान फुंनि जागायजेननाया साननि गिबि सोरांजों जागायजेनो। इसोर सानखौ गोसोआव लाखि आरो गावनि जिउखौ जोंसार खालाम। कमेन्ट बक्सआव ओम सूर्य नम एबा जय सूर्य देव लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि सानफ्रोमबोनि गोहोजों नोंथांनि जिउआ बुंफबनाय जायो। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै रबिबारा नोंथांनि थाखाय मान आरो गोदान गोहो लानानै फैदों। सान इसोरनि बोर मोननायजों नोंथाङा सोरखारि खोन्दोजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दैदेननाय गुनफोराव समाजाव बाख्नाय जागोन आरो माखासे गोहोम गोनां सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। आजै आजौनि सम्पथिजों सामलायनायनि समाव नखरजों सावरायनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सम हगारनाय मोनाबिलिया जोबोद गोजोनथाव जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाबा गेरुआ गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि सुख सुबिदा आरो गोसोआरि गोजोनखौ बांहोनाय सान जागोन। माखासे राङा न'खौ फोसाबफिननाय एबा साजायग्रा बेसादफोराव खरसा खालामनो हागौ। जायफोर सुबुंफोरा साख्रि मावो बिसोर बन्द'नि सानावबो इयुननि मोनसे गिदिर बिथांखियाव खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथांनि गथ'निफ्राय जोबोद गोजोनथाव खौरां मोननानै नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सावस्रियाव मख'जाथाव जौगानायखौ नुनो मोनगोन, जायनि थाखाय नोंथाङा फिट आरो एनार्जेटिक मोनदांगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि साननायफोरखौ गुबुंले लाखिनानै खामानि मावनांगोन। खामानि मावनाय एबा नोंथांनि समाजारि जिउआव माखासे सुबुंफोरा नोंथांनि दावगानायखौ लानानै इनाय जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि मावखान्थिफोरखौ दाफोरमाय। आयेनारि बिथिङाव रोंगौथि गोनां सुबुंजों सावरायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। राङारि लेनदेनजों सांग्रां था आरो रावनोबो जेबो सानस्लाबालासिनो बुरजा रां दाहार दाहो। मोनाबिलियाव देंखो एबा नोंथांनि मोजां मोननाया मोजां हाबाफोरखौ जों सम हगार। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गेरुआ गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि मोजां मोनलायनाय, जिउ आरो सोमोन्दोफोरनि थाखाय गोदैजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम दावराव दावसि जानाया दिनै रायज्लायनायनि गेजेरजों आबुं जोबगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला दिनै ब्लुप्रिन्ट ड्राफ्ट खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। लोगोफोरनि हेफाजाबजों मोनसे गिदिर आरो जेथो गोनां खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनो हागोन। फालांगिनि गोदान बिथिंफोरा मुलाम्फानि लामाफोरखौ बेखेवगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 7, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि दिना नोंथांनि केरियाराव मोनसे गिदिर दावगालांनायनि खाबुखौ दिन्थियो। नोंथांनि गियान आरो गोख्रों थिरांथा लानाय रोंगौथिनि थाखाय धन्यबाद। नोंथाङा दिनै फालांगियाव गोबां मुलाम्फा आरजिनो हागौ। नखरनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा बिफानिफ्राय आबुं मदद आरो सुबुरुन मोनगोन। साख्रि सोलायनायनि थाखाय खालामनाय नाजानाया दिनै जाफुंसार जानो हागौ। गावनि जानाय आदारनि सायाव जर'खा नोजोर हो आरो गावनि रुटिनखौ आब्रुथि गोनां लाखि। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। दिनै खाफालनि हाथरखिया जोंब्लावनायजों लोगोसे नों साननाय गोबां खामानिफोरा थि समावनो जाफुंसारगोन। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि धोरोमारि एबा फालिथायारि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ सिरि आरो खुसि लाखिगोन। सोलोंथाइ आरो बादायारि आनजादफोराव नांथाबना थानाय फरायसाफ्रा एबा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। गोजाम दाहानिफ्राय बारग'नायनि मोनसे खाबु दङ, जाय नोंनि रांखान्थियारि बजाखौ गोबां बाङाइ खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। तुला राशि। दिनै नोंथांखौ एसे सांग्रां जानानै थानो बोसोन होयो। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि जा, जर'खायै उदै आरो मेगननि जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। गारि सालायनाय समाव बांद्राय सांग्रां जा आरो खारनायनिफ्राय गोजानाव था। गाज्रि थासारियावबो नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ दिनै गोजौ लाखिगोन। मोनाबिलियाव माखासे धोरोमारि हाबायाव बाहागो लायोब्ला नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना हाबा जानाय जिउ आरो गावजों गाव गोरोबलायनायनि थाखाय जोबोद गोजोनथाव लानानै फैदों। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों बबेयावबा बाहेरायाव थांनो थाखाय मोनसे मोजां खाबु मोनगोन, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। बायजोनिफ्राय लाबोनाय एक्सपर्ट एबा गुबुन हादोरारि कम्पानिफोरजों सोमोन्दो गोनां फालांगियाव मोनसे गिदिर गोदान रादाय खालामनाय जानो हागौ। समाजारि बिथिङाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि बिबुंथिखौ बेसेन होगोन। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा।
धनु राशि दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो आन्दोनि सुथुरफोरनि सायाव देरहासारनायनि सान जागोन। जुदि माबा मोनसे आयेनारि आयदा सोलिगासिनो दङ अब्ला दिनै बेयाव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन। खामानियाव जुनियर लोगोफोरनिफ्राय आबुं मदद थायोब्ला नोंथांनि खामानिफोरा गोरलैसिन जागोन। दिनैनि साना गोजाम राङारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आबुं आरो नोंथाङा जायखिजाया गोबाव जानाय रांखौ मोनफिननो हागौ। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो य'गाखौ गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव लाफा। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबा सना गाब आरो खाफालगोनां दिगा साहा। मकर राशि आरिमु, थुनलाइ, लिरनाय आरो सोरजिलु खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे सोमोनांथाव सान जानो थांगासिनो दङ। नोंथांनि रोंगौथिया दिनै थि प्लेटफर्म आरो सिनायथि मोननो हागौ। सिगाङाव स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननायनिफ्राय मोजां मुलाम्फानि सम्भावना थायो। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव मोनसे गोदान सम्पर्क नुनो मोनगोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा नोंथांनि लोगोरिजों मोजाङै गोरोबगोन। नोंथांनि खुदियानि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा गोजोननाय मोनगोन। खाफालगोनां अनजिमाया 6, खाफालगोनां गाबा गोसोम आरो खाफालगोनां दिगा सोनाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि आबुं गोसोआ नखरारि गोजोन आरो नखरनि गोजोनखौ बांहोनायाव थागोन। गोदान गारि एबा माबा मोनसे बेसेन गोसा इलेक्ट्रनिक गेजेट बायनायनि नोंथांनि लुबैनाया दिनै जाफुंनो हागौ। नोंथांनि बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांखौ गोबां गोजोन होगोन। जायखिजाया बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। बेलासे समाव न'आव आंगो आलासिफोर फैनाया आबहावाखौ स्रां खालामगोन। नोंथांनि खाफालगोनां नम्बरा 10, नोंथांनि खाफालगोनां गाबा गोजा आरो खाफालगोनां दिगा खोला सोनाब। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि साहस आरो समाजारि मान सन्मानखौ बांहोनाय सान। बिदा फंबायजों गोजाम दावराव दावसि जानाया दिनै जोबगोन आरो नोंथांमोनहा बिसोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। गुसुं फालांगियारि दावबायनाया गोदान अर्डार आरो गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। गोजाम लोगोफोरजों हरखाब लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथिखौ गोदान खालामफिनगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआ मोजां सानस्रिजों बुंफबनाय थागोन। नोंथांनि खाफालगोनां नम्बरा 12, खाफालगोनां गाबा जाबाय गुफुर आरो खाफालगोनां दिगा सा सोनाब। अब्ला लोगोफोर बियो जाबाय 12 जुलाइ 2026 खालार रबिबारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे राशिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो ओम सुर्य नम लिरना लाथार। सान इसोरा नोंथांनि जिउखौ खुसिजों आबुं खालामगोन। जों गाबोन गोदान कुण्डली आरो गोदान मोजां गोसोजों फिन लोगो हमफिनगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।